ओमफ्राय जोंहा मामि उन्दै ओमफ्राय रानि बिफा आलासि जाहैनो नागिरदों जोंना बिबोनांनाव ओमफ्राय आइया एसे अजानावबो बग्रम होजागोन आरो ओमफ्राय जाहारि जानो मानो बेटारिखौनो मोना माबायाव स्कुटियावनो माबाजोब्बाय जाबजोब्बाय एबार बेटारि मोननो नागिरा बाय थांबाय हनै बेटारिखौनो मोना फुङाव बेहाय आइसना बादुलि जोंना बादुलिया खोमायाव थाम्फै अरजानानै गय बिफां गुदियाव खादोंमोन ना खोमाखौ खुरै खुरैनो साफा दोला होजोब्बाय बादुलि आइसना बादुलि नालाय एसे गांसो गोथां जायो सनाफोर गुन्दै जाग्राना माबा सिखारदों एसे खोमोन दं उनाव गुगोनो गुवाथाय बादुलि खावलाय गिदिर खावलाया नालाय अलेले जि खुसावखायो रजे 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 रजेया जोंनाव फैनो नागिरदोंहायनो ओइ अमाखौ अरगोन नामा ओइ हामा दे हामा अनस' नोंना माथो आखला गाज्रिथार लोगो फैबा माबा बादुलिखौसो अरनाय नै बेहा बिखुं खुरना होगोन सानाव नै आयु गैलाय गावखौ जे अरनो नागिरदों पात्ता गैया ओइ खोमाखौसो अरगोन नामा ब्रा बेलाय जानो खोमाया माबादों जि गेलेयो रजेजों बेजों नागिरदों आंनि सनाफोर बिमा फिसा सानैजों मोनसेयानो थैयो माबाबो आइबो रानि बिफाबो दाथ' माबानाव थांबायना बिबोनांनाव जोंनाव आवजाराव जों रानि बिफाजों आंजों थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय आइ गोनांखाय आरो न' नेथावथाव आइबो दं थ'दो गोबावथारसै थाङैया 2 बोसोरसो जालायलांबाय होननानै थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय आइया बे दैलिक मुलि जाबाय थानाय ना खर'आव एकदम गिलिर मोनबाय थायोनो ओमफ्राय खेबसे माबायाव बे आवजाथिंजायनो बहरम होग्रा दङनो ओमफ्राय बेहाय बहरम लाना मोजां मोनदों नामा ओमफ्राय गावहाबो थांनो दावराव जाबाय आंबो थांफानो होननानै दावराव जाबाय दाना ओमफ्राय दाथ' जोंहा बादुलि दंना बादुलि गोनाङाव बोरैहाय गासिबो न'खौ लांदां खालामजानो आदाराबो दसेनो होनांगौ माबायासै आङो थाङासै नोंसोर थांदो दे उनहालागै थांसै आं होननानै न'खौबो हारसिं गालांनो एसे उसुबिदा नोंसोरनो थांदो होननानै फिसौजो बिबै रानि बिफा थांबाय आरो जों एसे उनाव थांसै बिजावजालिजों आंजों होननानै उषा कम्पानिर 1 बोसोर ग्यारेन्टी 1 बोसोर ग्यारेन्टी लाइट लांफैब्रबदों नै लोगोफोर दखानाव फिसाजोनि एग्जामनि थाखाय प्रब्लेम जाबाय लाइट थांबाय थायोना बाल्ब लांफैब्रबदों लोगोफोर कारेन्ट थांबाय थायोना फिसाजोनि एग्जामाव प्रब्लेम जाबाय लेम्प लांफैदों फिसाजोनो एग्जामनि थाखाय सेटारडेबाबो लांफैब्रबथारबाय कारेन्ट थांनायानो 10 घन्टायानो सनाफोर थांनोसै जाबाय लाला एकदम माबा खाथियावसो मोनफैबाय साबिया नै गावहानो माबायाव दोनबाय आरो साबिखौ दोनथ'नायखाय आंहा बावजां गिनानै लादों जारलासो साबिखौ आंहा लाबाय बोराया नागिरबाय थाबाय लाला न'आव थांसैथ' लाबाय नै सेटारडे ना दखानफ्रानो बन्द गोजा बोरैबा थागथि नैबाव मोनफैबाय आरो नायानो दंखायो मा ना लाबावनांगौ लालाथ' माबा जाबाय 7था जाबाय नै दखानानो सनिबारबाथाय थालाबाया बे कारेन्ट थांनायनि थाखायनो कारेन्टआनो मैयाथ' 8:30 फैदों सानाव सानसे हराव 8:30
8टा कारेन्टआनो गैया इनभार्टारबो लानो हाथ'वाखैना हा बारबोबायब्रा जों दखाना बाजै हटेल बारखानायावसो लाफैदों बावबाय नामा लामाखौ गिदिंफिनदो ना बैजों हाबलांसै पुलिस पइन्टसो मोनहैसै नै सनाफोर मैया लाबोनाय माबाया आरो लाइटआ बोरैमोनलाय मा फोजोंलाय ओरैबायदि मौसमा ओरैबायदि क्लियार सनाफोर नै ओरैबायदि क्लियार दे लाइटआ फोजोंलाय मा ये मत दिखाओ यार मेरा बेंच बहुत गंदा दिख रहा है गंदा तो सफाई नहीं किया तो गंदा ही दिखेगा बेइज्जती मत करो बेइज्जती इसको ऑन कहाँ है बे लाइट इस सास क्यों नहीं दिया सिर्फ उठना नहीं उनको बंद करो हो क्या अरे इनका ऊपर वाला का हाँ देखो ना इसको अंदर है हाँ है लाइट माने डाइरेक्ट लेखायाव फकास गोलैगोन आरो बियो बिराद मोजां ओंखायनो बेखौ लानानै फैदों मैया सनाफोर अभी क्या शर्मा रही हो साले अबे रो इतना वो मत दिखाओ ठीक है